लोगोफोर नै Abo Sujumaखौ लोगो मोनबाय फार्स्ट टाइम दिनै बिराद मोजां मोनबाय आरो आंबो मोसाफागोन आरो सारमोनाबो बेयावनो दं सबबो रंजानोसै ज' Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. तो लोगोफोर दिनैनि ब्लगा जाबाय लास्ट ब्लगनि पार्ट 2 माने डिमापुर नागालेण्डआव जों जे बैसागु एटेन्ड खालामनो फैदोंमोन बैसागु फेस्टिवल बेदिनो पार्ट 2 तो अन्नानै नोंथांमोना नायलांबाय थादो आङो उरियामघाट मासगाव थुरिबारिनि ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा जादों आरबान हाट होननाय मोनसे जायगायाव डिमापुरनि ओमफ्राय बेयाव तारमाने नुनो मोन्दों बिदि स्टल फिसा फिसा स्टल बानायनाय दङ ओमफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेयाव माने दख'ना फानदों दखानारि होदों तो जोबोद मोजां मोन्दों ओमफ्राय नै बिराद मोजां दख'ना बेयाव नुनो मोन्दों ओमफ्राय आब'आ बबेनिफ्राय फैदों सोंनिसै आब'खौ डिमापुरनिनो ना जों गलाघाटनि गलाघाट चिचुपानिनि उरियामघाट लोगोफोर आरोबाव सासेबो लोगो मोनबाय बिनानावखौ बबेनि बिनानावा आङो डिमापुरनिनो आं बेयावनो थायो आरो आब'खौ लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों दिनै आब'खौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों आङो लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों बबे जायगानि डिमापुरनिनो लाहिंनि गोदै ना संख्रिनि गोदै लोगोफोर नै आंनि लोगोनि बेनि बिबाजै लोगो मोनबाय बावनो थायो फिसाजो मोजां मोनबाय अच्छा बोला आपका चैनल हमारा यूट्यूब में lwgw हम तो अभी भी नया है लेकिन अभी भी हम थोड़ा कर रहा है प्लीज सब लोग सब्सक्राइब कर दीजिए लोगोफोर बिथांनि यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालाम बिथांखौ डिमापुरनि ना डिमापुरनि आङो मोजां मोनबाय मोजां मोनबाय रिक्वेस्ट खालामदों एबा सुजुमा दैमारि आब'नि सोमोन्दै सावरायगोन गेवलांनायखौ जोङो जागायनो आखाइ लादों जागायनाय बा जोङो बेखौ The 5th Dimapur Interstate Rongjaling Festival held here in Dimapur, Rajbari, the ancient cultural kingdom. Thank you very much for coming over here and inaugurating this. जों नोंथांमोनखौ मोजां मोनो ना मोना नोंथांमोना जोंखौ मोजां मोनो जों नोंथांमोनखौ मोजां मोनो बेखायनो बे मोजां मोनलायनाय अनलायनायनि गेजेरजों जोङो बे गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिनो लादों दिनै जों नुनो मोन्दों बोसोर गोदान फैनाय लोगो लोगो बारदै सिख्ला सफैबाय दिनै बे डिमापुराव जों रंजालि बैसागु फालिनाय लोगो लोगो अखा दोमैलु जादों गोजोन बार बारदों जोंनि बयनिबो गोसोखौ रंजाहोदों आरो गोसो माने गोरबोखौ रंजाहोदों आरो गोजोन होदों बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जोङो बे गाजा गोमजायै रंजालि बैसागुखौ जाहाथे बोसोरफ्रामबो फालिनो हायो सनितपुर जिल्लायावहा दामजागोन लैयागै सानैजों संसार जागोन सनितपुर जिल्लायावहा दामलागोन लैयागै सानैजों संसार जागोन
हाट होननाय दाबसे जायगायाव दिनै रंजालि बैसागो फालिनाय जादों जोंहा बानजायगिरि हिसाबै नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा आफादगिरि आरो मावफुं बानजाय आफादनि आफादगिरि प्रदिउसारगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनैनि गोख्रों मोनसे हाबाफारि दिनै बे हाबाफारियाव जोंबो फैदों आङो धनस्रि जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै जोंबो नुजाथिफैदों आरो मोजां नांदों जोबोर रंजा बाजायै दिनै बैसागो दाना जोबना आरो साननै दंबोयो बे साननैनि सिगाङाव जे जोंनि मोनसे बे हाबाफारि बेखौ गाजा गोमजायै गासै गोसो गोरबोजों हगारनानै मोसादों मेथाइ खनदों मेथाइ खनगिरि गोबां लिंबोदों बेनि थाखाय जोंबो गोजोननाय मोननोसै जोंनि बे दिनैनि हारिमुवा नागालेण्डनि डिमापुर ओनसोलखौल' लायालासेनो हयथ' गासै भारत हादर आरो बे बुहुमाव गासैबो थासारि बर' माहारिनि जि बेखौ आरो गोजोन होगोन आरो साबसिन हामसिन खालामगोन मोनसे सिगांनि गाज्रि साननाय हनाय दंमोनब्लाबो दा गोदान मोनसे महर लागोन होननानै जोंनि फोथायनाय आरो फोथायनाय दं निश्चय आरो जाफुंगोन बेखौनो बुंबाय गोजोनगोन खुलुमबाय थेंक इउ लोगोफोर नै आब' सुजुमाखौ लोगो मोनबाय फार्स्ट टाइम दिनै बिराद मोजां मोनबाय आंथ' मेथाइनि बिराद गिदिर फेन गोसोनि बिबार बारि बारि बे मेथाइखौ दामनो ओरैबायदि मोजां मोनो दिनै खेबसे खनगोन नामा सानदोंमोन आं खिन्थु बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै प्रग्रामावथ' नोंथांमोना नुखाबाय बिराद गोजोनदों माने रायजोफोरा बिराद मोसाबाय एबा लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय Member of Boro Kosari Welfare Autonomous Council, Sri Anil Bosumutri, to do the honor. Thank you, sir. Please. Now he has opened the bundle of the souvenir. Akai khobna hadir raijefra. Barde Sikla Bathi Dimapur Hader Nangjab Rongzali बैसागो फोरबो 2023 बे बिजाबखौ बेखेवनाय जाबाय बिजाबनि मुङा बे जोंनि धनस्रि दैमा बे जोंनि जानोखि पाटकाय जानोखि माउन्टेन रेन्ज बेजों लोगोसे आसामनि खाथियाव थानाय जानोखि सिंहासन जानोखि पर्बत बा माउन्टेन हाजो बे हालामनि निश्चय जोंनि जानोखि सयबथा जोंनि जानोखि रायजो जानाय बेफोर गासिबोनि बागै निश्चय नामानो बे बिजाबनि जा मुं लाखिनाय हिरिम्बापुरनि बारदै सिख्ला बेनो जथेस्थ बेनि सिङाव जुदि नायना थाङोब्ला नोंथांमोना आरो मा नुबोगोन दसे एसे आगोलाव जाखिनि जोङो दुरुं बोनायनि जानोखि बादायलायनाय कालचारेल जानोखि प्रसेसन दसे आगोलाव फंबाय मोना जानोखि मोसानाय बिनानाव मोना मोसानाय दसे एसे आगोलाव फंबाया मेथाइ खननाय डिमापुर हालामनिफ्राय गाव मोजां मोननाय हिन्जावखौ लांनो लुबैनाय आरो बिनानाव माने सुजुमा दैमारिया जा मेथाइ खनबाय बिनि गेजेराव आरोबाव मोनसे गोनां हाबाफारि जोंनि जानोखि अर्गेनाइजिं कमिटिया सेबखांनानै बरननाय खोब खस्थ' खालामनानै बरननाय बे बिजाबखौ नोंथांमोना फरायनो नाजा बा बुथुमनो नाजा मेच सनवाल थेंगाल हाजং जिमान कसारी किमान एलिमेंट्स আছে এইটো কিবাটো হয় ফুটা ফুটা থাকাটো এইটো মিলাইলেহে মিউজিকটো ওলোৱা নিচিনা আমাৰ কছাৰী মানৱে যেতিয়া ইউনাইট হৈ যাব তেতিয়া ভাল একটা উন্নতি হ'ব একটা ভাল মিউজিক ওলাব এইটো কাৰণে আমালোকে we can take the comparison from the Sifung. Through this festival I am very sure unity has come. তো unity কৰিবৰ কাৰণে first step টো কি আছে কলে চিনা জানা হ'ব লাগে চিনাকি হ'ব লাগে আজিটো চিনাকি হৈ গল next step আকৌ আমালোকে কালচাৰেল এক্সচেঞ্জ কৰিব পাৰে in future আজিটো ৰঙালী interstate ৰঙালী বৈশাখু বুলি কৈছে maybe in future in the near future ভৱিষ্যতত আমালোকে কছাৰী কালচাৰেল এক্সচেঞ্জ প্ৰগ্ৰাম বনাইবলৈ তাতে কিমান কছাৰী জাত আছে তাত আমালোকে কালচাৰ একটা প্ৰগ্ৰাম বনাব পাৰে তেতিয়াহে আমাৰ ইউনিটি আহিব I am very thankful
I also thank the organizing committee for honoring me. মই আজি আপোনালোকৰ ওচৰত চিফ গেষ্ট হৈ পেলাই আহিবলৈ মই উপযুক্ত নহয়। মই মোৰ এইটো প্ৰদীপ চাহাবকৈ কৈছিলে I am not fit to be the chief guest. এনে আহিম মই পাৰ্টিচিপেট কৰিম, নাচ গান চাম, কিন্তু মোক চিফ গেষ্ট নবনাবি। কিন্তু মানা নাই তেখেতে, আহিছোঁ, ভাল পাইছোঁ। চবক ধন্যবাদ দি চবক খুলুমবাই আৰু চবক সবাইখৰ। Thank you, Juthai. Like Dimasas in North Kachar Hills, Dimahasau, Kachar, Karbi Anglong and Nagaland, Boros in the plains of the river Brahmaputra, and in West Bengal, in Nepal, then Kokborok Tripuris in Tripura and Bangladesh, and so many tribal groups have been scattered throughout the entire northeastern region and Bangladesh as well. So I thank him very much for gracing today's chief guest and delivering very important and insightful speech. Thank you very much. So नामखौ खोन्थानो हो। Wilson. Sorgiari. मा क्लासाव फरायो? अबे न' गामिया मा नोंसिना? नाहरबारि। Good. नाहरबारि Dimapur. बयबो मोसानाय जेराव दामना रंजाना
आंबो मोसाफागोन आरो सारमोनाबो बेयावनो दं सबबो रंजानोसै ज' ज' Abo Sujuma Daimary, जोंनि BPCनि सेक्रेटारि आरो डिमापुर इन्टार स्टेट रंजालि बैसागु फेस्टिभेलनि प्रेसिडेन्टबो सारा फंनैसो एसे बुंदो बेनि सोमोन्दै डिमापुर खुलुमबाय डिमापुर इन्टार स्टेट रंजालि बैसागु फेस्टिभेल बेखौ जोङो थांनाय 2016निफ्रायनो फालिबोदों एबार 5थि कोभिड सिचुएसननि सिगाङावहाय जोङो 4थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबोसिम जों फालिदों एबार जोङो बेखौ 5थि डिमापुर हादोर नांजाब रंजालि बैसागु फोरबो हिसाबै जों फालिदों दिनै मे दाननि 13 अक्ट'खालि दा बे डिमापुराव बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि नैबे डिमापुरनि दिनै बे साखाथियावनो डिमापुराव थानाय गोदोनि कसारी राजानि बायखोन्दा नोगोर राजधानिया बेयावनो दङ राजथावनिया खाथियाव धोनस्री दैमा बे धोनस्री दैमानि पारावनो माने बे राजथावनिया बेवहाय जानायमोन दा जों नुनो मोन्दों जे डिमापुराव गोबां बर' सुबुंफोर दङ डिमापुराव दं कहिमायावबो दङ माने रायजो जानायनि जिउनि दावहायाव माने रायजो जानो सोरबा बेवहाय खामानि मावफैदों सोरबा साख्रि मावफैदों सोरबा फालांगि खालामदों सोरबा गारि सालायदों दा बेबादिनो जों डिमापुर आरो कहिमायाव गोबां बर' सुबुंफोरखौ जों मोननो हायो बेवहाय बर'ल' नङा बर' दङ मेस दङ डिमासा दङ सनवाल दङ बेनिफ्राय कचफोर दङ आरो बे डिमापुर एबा कहिमानि अनगायैबो नागालेण्डनि अनगायैबो जोंनि साखाथियाव थानाय गलाघाट जिल्लानि दैयां मेरापानि नामबर सिसुपानि बे गुथै ओनसोलावहाय जोंनि बर' सुबुंफोर गोबां दङ दा बे आसाम नागालेण्ड ओनसोल सीमा ओनसोलावहाय गोबां बोसोरनिफ्रायनो 1979निफ्राय गोबां बेवहाय दाङाबाजि जानाय दावराव दावसि जानाय आरो मानसि थैनाय जों नुनो मोनो बहुत माने बर्डार क्लेश जाबोबाय आरो गोबां मानसि थैबाय आरो बेवहाय बांसिन जोंनि बर' सुबुङानो थैबाय दा बेवहाय आङो 2015-16आवहाय 16निफ्राय आं बे गलाघाटनि धोनस्री साब डिभिजनाव SDO सिभिल हिसाबै दंफैयोमोन बेनिफ्राय बे राजाबारिखौ नायफैनानै नुबाय जे माने जोंनि बर'नि बायखोन्दा नोगोर बर'फोरबो दङ जों बेवहाय माबा मोनसे फालिनो हायोमोन सानबाय जे रंजालि बैसागु फालिब्ला बयनिबो थाखाय मोजां जागोन जों बयखौबो लोगो मोनगोन आरो बेवहाय रंजानो हानायनि मोनसे खाबु मोनगोन दा बेखायनो जोङो सानलायनानै रायज्लायनानै डिमापुरनि गासिबो कच मेस डिमासा जिमान दङ बर' जेसेबां दङ जों बयजोंबो रायज्लायलायनानै 2016आव गिबि खेबनि थाखाय बे रंजालि बैसागु जों खुंदों बे खुंनायनि थांखियानो जाहैबाय जे जोंनि गेजेराव थानाय बड' ग्रुपनि जेसेबां सुबुंफोर दङ लोगोसे साखाथियाव थानाय नागा कार्बिफोर दङ बयखौबो लोगोसे मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै गावजों गाव मोनसे सिनाखि जालायनाय मोनसे गावजों गाव नेटवर्किं फ्रेन्डशिप ब्रादारहुड एन्ड रिलेशनशिप बेखौ खालामनो थाखाय जोङो फालिदों बेखौ फालिनायनि उननिफ्राय जों नुनो मोन्दों जे बर्डार ओनसोलाव माब्लाबाबो खुनु मोनसे घटना जायाखै बिराद गोजोन थासारि दा प्रिभेल जागासिनो दङ दा बेखायनो जों सानदों जे बे रंजालि बैसागुखौ जोङो फालिनाया जोंनि बे रंजालि बैसागु मोसानाय मेथाइ खननायल' नङा बेवहाय जोंहा गोथौ माने ओंथि गोनां माखासे थांखि दङ दा बिनि गेजेरजों जों नुनो मोन्दों जे गासिबो जोंनि कसारी मुलिय जेसेबां माने सुबुंफोर हारिफोर दङ बिसोर दिनै फैजोबदों
दिनै चिफ गेस्टआ जोंना माने खेमफ्राय बिथाङाबो बुंदों जे बर'फ्रा मोनसे बिराद साग्लोबसार मोनसे गेदेमा हारि आरो बर'फोरनि हारिमुवा जोबोद रिच रावाबो माने संबिजिरनि 90 सिडुलाव सोजानाय बेखायनो बर'फोरजों जों गोरोबनानै बा बर'फोरजों जोंहा सोलोंनो गोनां बा लोगोसे दावगालांनो गोनां जोंहा खामानि मावनो गोनां दं होननानै बिथांमोनाबो फोरमायदों बेनिफ्राय बे रंजालि बैसागो फालिनायखौ बिसोरो बोजबनानै लादों आरो बरायदों बेनिफ्राय बोसोरफ्रोमबो बिसोर गावसोरबो बेवहाय जयै लोब्बा लाफानानै सोलिलांगोन होननानै फोरमायदों गोजोन्थों सार थेंक इउ सार ओमफ्राय लोगोफोर प्रग्रामाथ' जोब्बाय ओमफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैनाय रायजोफ्रा दायो गारि लायै लायै फैदोंमोन थांनो ओंखारबाय आसामनि कार्बि आंलंनि दङ गलाघाटनि दङ लोगोसे कहिमानिबो दङ थ' गासिबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोंबो बिदाय लाबाय सारमोननिफ्राय जोबोद गोजोनबाय आरोना दिनैनि प्रग्रामखौ एटेन्ड खालामनानै ओमफ्राय लोगोसे दिनैनि ब्लगखौबो आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोना अन्नानै आंनि नेक्स्ट ब्लगखौबो नायदो जों कहिमायाव बेरायनो थांदोंमोन बायखोन्दा नोगोरिखौबो नुनो मोनगोन थ' लोगोफोर लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव till then take care bye bye बेयावनो जायो हर्नबिल फेस्टिभेला नागा हेरिटेज भिलेज बै गोजौआव लिरनाय दङ एकदम नोंनि थाखायनो बानायनाय बायदि जादों स' लाकि आखाइजों खुद सुनाय आबाया हारसिं बेखौ माने मा होनो बानायदों आरो ना नागालेण्ड कहिमायाव फैनानै जों बेसे लाखि